मोनफैबाय आरो दै लोगोफोर फाइनाल डिसिसना बेनो जाबाय जेकेट गैला कोनदे एसे केन्सेल जानोसै ट्रिपआनो गाबोननि थाखाय ना माने भिडिअ बानायबा माबाफोर प्रब्लेम जागोन हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दायो मर्निं टाइम ओमफ्राय आङो मैगं आरि हानानै लाखानोसै आरोना ओंखाम ओंख्रि संनो थाखाय अलरेडि आङो दालि संखाबाय ओमफ्राय रेक्सनोबो बेदर दरनै दरथाम रुबाय आरोना आङो एफाग्राब दरनैयानो जायो बेनि थाखाय स' लाब्रा लुब्रा संनोसै बेदर दङ एसे इनिफ्राय लाब्रा संसै जेबो संला आरोना दालि संखाबाय हासबेन्डआ दालि आरो बेदरजों जाखागोन दालि माने मैयानि बेदर दङ आरोना दिनै आङो संलायजों जानोसै स' ओमफ्रायो फान्थाव थाइसे होनोसै आङो र' नोंसोरनो खानानै देखायगोन इनिफ्राय गरसिसो दाख्लै हानाय नुदोंमोन ना इनेस दंमोन फ्रिजआव दोननाय टमेट' ओमफ्रायो आलु होनानैहाय लाब्रा संसै आरोना फान्थाव खानि र' थाइसे थाइदों आरोना फान्थावा इखौल' होगोन आङो थाइसेल' आङो बांद्राय मोजां मोना जानो इयावबो दङ बोरैबा जाबाय आरोना फिथाइफ्रा बोथोरफ्रानो बोरैबा जाबाय नालाय बिफांनि फिथाइफ्राबो बोरैबा जाजोब्बाय आरोना फिथाइया थाइसेल' खाना लाबोबाय आं थाइसेल' होगोन लाब्रायावलाय माथो एफा बुरजा ना ओरैनोबाबो आं फान्थावखौ जानो मोजां मोनखाया मोजां मोना माने बिदिनो आं सावनानै जाबा मोजां मोनो ओमफ्राय एवनानै जाया आरोना आङो ओमफ्राय दालियाबो आंना जासिगोन खांना लानोसै इनिफ्राय लाब्राखौ जल्दि जल्दि हानानै संनोसै आरोना थाब संखांबानो थाब माने गयो आरोना ओमफ्राय देहाखौबो मोजां मोनाखै दासान्दि ओरैबायदि दुरबल मोनगासिनो दं मेगनफोरखौनो बायलं नुदोंना मिन्थिया आरोना आङो थाब उन्दुदों ओमफ्राय होनबाबो मानोबा बिदि मिन्थिया माने दुरबल मोनदों आरोना देहाखौ बोथोरा माने गोलोम बोथोर हाबबायना दाथ' गरम हाबबायना ओमफ्राय देहाफ्रा एकदम बारहावाफ्राबो आलदा जाबाय देहाफोरखौ दुरबल मोनगासिनो दं आरोना बारफ्राबो ओरैबायदि ओमफ्राय जायगाफ्राबो रानसाव रुनसाव स्किनफ्रानो एकदम माने ड्राइ जाजोबसै आरोना आंना ओरैनोबाबो स्किना ड्राइखा आरोना ओमफ्राय आङो माने अइलिखौ फुननो हायो मोखाङावबो ओरैबायदि माने मा होनो गाज्रि नुयो आरोना ड्राइ क्रिमफोरखौ फुननो हाया आङो ओमफ्राय मोदोमाबो ओरैबायदि ड्राइ आरोना बुंनांला गावजोबो ओमफ्राय गोजां बोथोरावथ' गावखायो दिनै ओमफ्राय गोलोम बोथोरावबो आङो बडि लोशन फुनो आरोना नङाबा मोदोमा एकदम माने बोरैबा माने आलदा गाज्रि मोनथारो आरोना स' लोगोफोर दालिखौ खांना लागासिनो इनिफ्राय लाब्रा हानसै र' स' लोगोफोर दायो आङो हानानै लानोसै थालिर दाउखाबो दंबावोमोन थाइब्रै माया नाजों जानो होननानै दोन्दोंमोन ओमफ्राय बोरैबा जाबाय आरोना मोनलायलायनोसैसो आङो लाब्रायावनो थाइसे होनानै होनसै लाब्रा संनोसै दिनै ना बेदरखौ मालाय बेसेबां जानो सानफ्रामबो जायो ओमफ्रायो बालायलांबाय आरोना जानो बेखौ हानानै लानोसै मोजाङैनो ओमफ्राय संनोसै आरोना दा बोथोर सोलायनानै नोंसोरो माबायदि मोन्दों एकदम माने मानसिफ्रा गगा मोनस्रावनाय लोमजानाय साजानाय जादोंना लोगोफोर बयबो जोंनाबो बिमाया दाख्लै बेसेबांबा गोबाव गगा मोनबाय गारामा थरसे जाबाय नोंसोरनो खोन्थाखादोंमोन आङो माने बयबो आरोना बयबो मानसिफोरखौ फ्रायानो बांसिनानो खोनादों बिदि बोथोर सोलायनायनि लोमजानाय गगा मोननाय बायदिसिना जानाय ओमफ्राय नै थालिरा माबायदि जाखो एसेबानो मोनलायलायसिगौसो मोनदों नै थालिरा बोरैबा जादों बे माने न'निफ्रायनो लाबोनाय आरोना ओरैबायदि गोबाव जाबाय नोंसोरनो मिन्थिखागोन बेसे गोबाव जाखो ओमफ्राय फ्रिजआव दोनैसो बिदि दोनबाय थानाय नालाय बोरैबा जालांबाय आरोना दरहायलांनाय बायदि जालांबाय आरो आं खोनादों जे थालिर दाउखाखौ मोनबा जानो हामा होननानै मिथिया नंगौना नङा खोनालाबायदों आरोना आङो फान्थावखौ बिगुर लेमनानैसो होगोन नङाबा बे दा जेंगाब थागोना मोजां मोना ओमफ्राय आंनि हासबेन्डआबो फान्थावखौ जानो मोजां मोना दै बाथोनबाल' जायो जोङो सानैबो ओमफ्रायो फाजाबाबो जाया बियो आं आरो एखमबाफोर जानो लुगैबा फाजाखौबो एसे एनै जायो खिन्थु आं संनायखौ नङा दै मालाय संनायखौसो आरोना ओमफ्राय लाब्राफोरावबो आं जेबो मोना आरोना जायो ओमफ्राय सावनानै खिन्थु बेसिन गोथावसिन मोनो आरोना आंनि हासबेन्डआबो बिराद जायो फान्थाव बाथोन आलु बाथोन बानलु बाथोन बिदिजों ओंखाम गुदुं ओंख्रिखौनो नाङा आरोना जों आरो गोजां बोथोराव बांसिन बाथोन बुथोनजों जानो मोजां मोनो आंनि थाखायबाथ' गासिबो ओंख्रिखौनो आं जाजोबनो हायो दै एम्फौनि सारा आरोना एम्फौखौ लायालासेनो आङो सब ना बेदर ओंख्रिफोरखौ आं गासिबो सोलिजोबो आरोना आंना खिन्थु आंनि हासबेन्डआ जालाबाया ओमफ्राय बिनि थाखायनो अनेक प्रब्लेम जायो आरोना ओमफ्राय जेनेबा दालिखौ जायो देनाय ओमफ्रायो ना बेदरफोर बिदिनो फाजा जायो खिन्थु लाब्रा लुब्रा गरसि बिदि बायदिसिनाखौ जाया आरोना आंनि हासबेन्डआ ओमफ्राय टमेट'फोरखौबो बाथोन बिदि अराव सावो टमेट' गोरलैखौ होनबा जागोन ओमफ्राय टमेट' गिदिरफोरखौ बाथोनफोर एवबाबो जाया आरोना बियो जुदि दाउदैफोर होयो टमेट'जों होनबा हले जागोन आरोना बांसिनानो जानो नागिरा आंनि हासबेन्डआ ओरैबायदि ओंख्रि बासि ओमफ्राय मानसियाबो बेनिखायनो रानथेंथें आगोलथ' आरो बुंनांलिया आरोना ओरैबायदि रानथेंसिनबावोमोन जखन आंजों फार्स्ट लोगो मोनलायदोंमोन ओमफ्राय दायोथ' आरो फुंबावबायसो आरोना बियो बिदिनो बिनि देहाया एखमबा फुङो ओमफ्राय जानायफोराबो खायसिना लोगोफोर बिनि थाखायनो फुङा आरोना बियो स' आङो हानानै लागोनसै र' दा लोगो मोनफिनगोन बांद्राय पेक बुंबाय थाबा नोंसोरबो खोनासंनो बागोन ना दा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय स' लोगोफोर दायो आङो बाजाराव थांनो नागिरदों आरोना मोनसे प्रब्लेम जादों आंहा बेखौनो र' नोंसोरो दा मिथिखागोन मा जादों थौबाय थादो नुलांगोन आरोना नोंसोरो मा प्रब्लेम जादों आंहा आं देखायलांगासिनो दं नोंसोरनो थौबाय थादो होमबा आंजों लोगोसे दासो जोंनि गलि नै न'निफ्राय ओंखारबाय आङो ओमफ्राय नै गलि मोनबाय बन्दन अफिस मोनबाय आरोना नै
टट' लाहैग्रोसै बास स्टेन्ड मोनफैबाय नै आङो टट' लानानै थांसै र' मोनसे बबे टट'आबा थांगोनबा ओरैबायदि सान्दुं गोसाना बुंनांला ओरैनो थाङो बाजार थाङो बाजार औ थांनो नाङा बाजार जाबाय टट' लाबाय आङो दायो थांसिगोन आरोना बाजारावहाय फ्रुट्सफोर फानदों आरोना नै बास स्टेन्डआवहाय ओरैबायदि सान्दुं गोसाना बुंनांला गरमानो अयथासार गरम थांग्रोनोसै आङो दायो बाजारावहाय ओमफ्रायो देखायगोन आरोना नोंसोरनो आं मानि थाखाय थांनो नागिरदों मार्केटाव स' थौबाय थादो होनबा आंजों लोगोसे थांग्रोनोसै इयाव टट' संग्ला जायोना मोजां जाया स' दाहाय डाइरेक्टलि थांनानै देखायहैसिगोन आरोना आङो मार्केटावहाय दायो आङो मार्केट मोनफैबाय आरो दायो लोगोफोरनो ओमफ्राय दिनैथ' उइडनेसडे फ्रायानो माने मार्केटआ दिनै बन्द' आरोना ओमफ्राय मैगं थाइगं फानगोन स' ओमफ्राय दखानफोरा बन्द' थायो बांसिनानो फार्मासि खुला थायो जिर'स दखान मन्दिर दखान बिदिनो जानाय लोंनाय दखानफोरा खुला थायो स' ओंखायनो बांसिनानो दखानफोरखौ बन्द' नुगोन आरोना दखानफ्रा बन्द' जाजोबो जोंनि गसाइगावआवहाय उइडनेसडेआव बन्द' थायो आरोना बांसिन बांसिनानो खुला दखानफोरा अबेबा आरो बन्द' सामने राखा दाও হবে स' लोगोफोर दायो आङो स्टाइल बाजार सफैबाय आंहा स्टाइल बाजारावनो मोनसे खामानि दं आरोना फिसानो सिङाव हाबफैनोसै ada भिडिअ बानायबा जेबो प्रब्लेम गैया ना ओरैनो सोट माबाबानो जाबाय आच्छा औ दे जागोन दे दा स' दायो आङो गोजौआव थांसिगोन आरोना आंनाव सोंदों आरोना माने भिडिअ बानायबा माबाफोर प्रब्लेम जागोन नामा होननानैहाय स' थांनोसै नायनोसै आंहा मोनसे जेकेट नायनांगौ दं आरोना दीदी জ্যাকেট গিলা কোন দিকে আছে লেডিসের জ্যাকেট জ্যাকেট নাই এখানে আচ্ছা জ্যাকেট আছে নাকি এটা ভাবছিলাম জ্যাকেট নাই না ঠিক আছে তাহলে आङो नायफैदोंमोन जेकेट आरोना बाट जेकेट गैया होननानै बुंदों होनबाबो नायलांसै आं माबायदि मोनो नायनोसै दंना गैया आरोना लोगोफोर आङो माने जेकेट नायनो फैदोंमोन दै खिन्थु जेकेटआनो गैयानो बे स्टाइल बाजारावहाय मोनासै आरोना आङो दस्रा ड्रेस दङ बाट स्टाइल माबा जेकेट गैया आरोना स' नायनोसै जुदि दिनैथ' उइडनेसडे बन्द' गोजाजोब बायसान्स अबेबाफोर दखान मोनोबा नायगोन आङो आंना माने मोनसे प्रब्लेम जादों मानो होनब्ला आङो अनलाइनाव ड्रेस बिहरदोंमोन जायो ओमफ्राय जेकेटखौहाय आं माने बायहेरायाव थांनो नागिरदों नालाय नोंसोरनो खोन्थादोंमोन ना आङो माने दस्रा जायगायाव थांनो नागिरदों बाट लेटद्राय जाबाय आरोना माबा ड्रेसानो सफैनो 1 उइकनि बारा लाबाय दे ड्रेसा ओमफ्राय मानोबा इसिबां डिले खालामदों मिन्थिला आरोना स' नायनोसै मा जायो जुदि मोनथाराबा ड्रेसखौ नेनोसै आरो जुदि टाइमा हास्लाबाबा नेयाबो जानो हागौ दे आङो ओरैनो थांनोबो हागौ फुराना ड्रेसजोंनो थिग गैया आरोना नायनोसै मा जायो बुंनो हाया स' नायलांगोरसै आङो दायो उनाव मोनगोन आरोना आपडेटखौहाय स' ओरैबायदि दावराव ना र' दा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय स' लोगोफोर ड्रेसखौथ' मोनबोआसै नोंसोर नुखाबाय माने जेकेटखौनो फानानो आरोना बेयाव मानोबा मिथिया मल्लायावनो मल होनदां मल शपिं मल ओमफ्राय दखानफ्राथ' दिनै बन्द'खा उइडनेसडे नोंसोरनो नुखादों ओमफ्राय माथो खालामबावनो आंहा खोनाया औ थांगोन क'क्राझाराव लायनो थिनगासिनो दं बे आंखौहाय ओमफ्राय बे ड्रेस गांसेनि थाखाय क'क्राझाराव थांनानै ओमफ्राय मा जादों होनबा आं सानबायमोन नेला आंनावथ' गांसे सुइटारबो दङ गोदान बेखौ गानाखै खेनसेबो ओमफ्राय जेकेटबोथ' दंखायो गांसे आगोलनि ओमफ्रायो कटबो दङ सेमोन बिहरनाय सेमोन गेंटकआव थांबा गानलांनाय बेबो दङ ओमफ्राय आरो सुइटार दंबावोसो आरोना मोनसे बेबो गोबाव जाबाय आरोना दार्जिलिं थांनायाव गानलांनायमोन बेबो स' ओमफ्राय जेकेटआनो दंखायो आरोना आंना ओमफ्राय होनबाबो माने बिहरदोंमोन गोदान
स' बिदिनोसो गोदान गोदानथ' गाननो लुगैखायो ओमफ्राय सानदोंमोनखि आङो दंखायो ओमफ्राय सफैयासैबो गोसोआ आंना एसेबां गाज्रि मोनाखै आरोना ड्रेस सफैनो थाखाय मानो होनब्ला आङो थांनो थाखायसो एक्साइटेड आरोना ओमफ्राय बेखौनो सानदोंमोनखि आङो ड्रेसखौ आंनो रिसिभ खालामला नांला अनलाइननि जिनिसखासो आं फसायदोंमोन हो फसायनायालाय अनेक फसायदों खिन्थु उनावबो बिहरनो हायोना आङो नङा होनब्ला बेनि थाखायनो आं हासबेन्डखौ होनदोंमोन आरोना नांला ड्रेसखौ रिसिभ खालामला सफैखायासैबा आं केन्सेल खालामनोसै ओमफ्रायो थांनोसै बे फुराना ड्रेसजों होनदोंमोन ओमफ्राय हासबेन्डआ मानिया हनै ड्रेसखौ नेनो नङाबा क'क्राझाराव लायदो होनगासिनो दङ नायनोसै दा मा डिसिसन जायो 12टा बारबाय आरोना ओमफ्य दा क'क्राझारावबो आं माला थांगोन माला फैगोन बेनो मेन खोथा ओमफ्राय नायनोसै र' दा जुदि सानग्रोनोसै मा जायो थांनाय जायोबा क'क्राझाराव थांसै थांनाय जायाबा केन्सेल जानोसै ट्रिपआनो गाबोननि थाखाय नायनोसै मा जायो केन्सेलथ' केन्सेल जाथारा माने सानसे लेट जानो हागौ आरोना आंनिबाथ' मोनाबाबो जाबायमोन ड्रेसखौ आरोना एसेबां माने माबा गैया आंना स' नायनोसै मा जायो र' दाहाय आपडेटखौ होगोन आङो फाइनाल डिसिसन मा जायो आंलाय ओंखारदों ना सोरथो हराखै रानबाय Solaly, dah naik nama? Solaly, nama dah terus. Terus nama dah. Solaly, dah nama nama Solaly ni. Seraya nak pulai. Mana Raya? Mana Raya? Gawur betul, Solaly gawur betul. Ya bukan mana sih? Kau nak kan nak hari ni, sunan kan? Naya. Jangan lupa mana mana dah jadi siapa tanda jangan kamu. Numbana jangan lupa Solaly jangan ada bangun hai kapal. Dia ada sisi di sana. Dah kagak nak, dah kemarin bunuh namanya dengan. Nung dah bunuh ini dah kan? Laut sih bunuh. Karbai, bukan sih nama dah. Dah kau bunuh namanya, kau sebenarnya nama namanya. Sebenarnya ini dah kau kau. Ya pokoknya saya kucing kat kalau mama orang juga. Mati tak ada sih, ha? Oh, ya pokoknya. Mati tu kalau mana boleh? Mati tu bukan dah dah kau. Laut sih isi roh, bukan mana? Bukan bukan sana kan? Ni dah dah bukan bukan mana jangan bukan ke sana dia lagi. Oh, pengen susun kanan bukan ke bukan mana lagi? Isi bukan, bukan dah. Tapi kalau lagi bukan lagi dah. Bukan. Bisa kok kor, kau ni supaya jom ni lagi sana dia bunyi kan dia mana jawab ni. Bisa kan lang bay sana nak gila. Ses mana orang orang nasi sana sana dia. Sedang? Aku kan lang sini orang lang ada nama kan lang. लोगोफोर ओमफ्राय आङो दायो ड्रेस चेन्ज खालामनानै ओंखाम जाखांबाय आरोना जाखांनानै थोरसिखौबो सुबाय नानिजों आंजोंल' जादों मायाबो गैया बेंकआव थांदों ओमफ्राय हासबेन्डआबो ओंखाम जायाखै गेम गेलेगासिनो दहायनिफ्राय ज'सो मा होनबावनो बेखौ ओमफ्राय दानाबा फाइनाल डिसिसना बेनो जाबाय दिनै मोनायाव ओंखारनाय नंला दै गाबोन मोनायावसो ओंखारसिगोन आरोना मानो ड्रेसखौ नेनोसैनो ओमफ्राय आङो थारमाने बेवायबो थांगोन नालाय जों ज' माने साब्रै थांगोन नालाय इखौबो होनबाय आरोना ओमफ्राय बेहाबो होनबाय आरोना बेवायाबो मोजां जाबाय होनबालाय आंबो होनहांसो जादोंमोन होननानै माने बेहाबो खामानि दं आरोना माने न' लुदों बेसारा न'थ' लुथ'वाखै गेराव बेरा होदों आरोना हा खोदों ओमफ्राय खामानियानो समफोरसो जोबगोन गाबोनबो जोबा होनबाबो माने गाबोन सानसेखौ इयो नायनो हासिगोन ना माने सानसेल' नायनो जानाय नंला आरोना बेनिया जोंथ' मोनायावसो ओंखारगोन नालाय मोना माने फुङानो जाहैयो आरोना 2टा 2:30 बिदियावसो ओंखारगोन नालाय फुंनि स' फाइनाल डिसिसना बेनो जामारबाय दै लोगोफोर माथो होनबावनो आङो पेकिं सिकिं सब खालामजोब्बाय ओमफ्राय दहाय जे मार्केटाव थांदोंमोन ना आं देखायदोंमोन नों स्टार्ट र' ड्रेस मोनिनि रागा जोंनानै आङो भिडिअखौ ससेल' बानायबाय ससे बानायासै ओमफ्राय मुलिसो लानानै फैबाय आं मुलि लानानै फैखाबायमोन आङो मानोना आंना बायहेरायाव थांबा उदैयाथ' मोजां नङा जासुलि ओमफ्राय मानसियाथ' बायदिसिना जानानै उदैया गाज्रिबा मा जानो ना बेनि थाखायनो मुलि लाखाबाय उदै गाज्रि जानायनि उदै सानायनि लोमजानायनि खर सानायनि लाजोबखाबाय आरोना ओमफ्राय आङो नोंनि थाखाय नङालै आंनि थाखायसो ओमफ्राय आंना आं फार्स्ट माबायाव दार्जिलिं थांबा ओरैबायदि लामायाथ' अबस्था गैखाया नालाय गोबानो अबस्था सेला जालांखादों बिदिनि थाखाय आङो गिनानै माने गोबानो ओंखारगानायनि मुलिबो लाखादों दै ओमफ्राय खिन्थु आं गेंटकआव थांबा गोबायाखै मानोबा एसे माने हेबिट जाहांबायमोन आरोना हाजो जायगायावहाय बिदि गारि गाखोनो जायफोरा खर' सायो खर' गिदिङो गोबायो आं बिसोरखौ साजेस्ट होनो सानो गारियावहाय जखन लामा गोजान ट्रेभेल खालामो बा हाजो जिखुनु जाया हाजो जायगा ना सिक्किमावथ' बेफोरफ्राव ट्रेभेलिं खालामबा माने मा होनबा बांद्राय रायलायनाङा ओमफ्राय मबाइलखौ बांद्राय थुनाङा आरोना
होनबानो गोबानो ओंखारा खर' गिदिंनाया बांद्राय जाया आरोना जुदि फेक रायलायो ओरै नायथिङो ओमफ्रायो मबाइलफोर नायथाब थुयो बिदिबा बांसिन गोबाल' मोनो खर'आ बांसिन गिदिङो दै मानोना आं खुद बिदिजोंहाय बिदि प्रब्लेमजों आं फेस खालामबोनो मोननाय नालाय आं मिन्थियो आरोना दस्राफ्रा जायो आं मिन्थिया खिन्थु आंना जायो दै ओमफ्राय दा एसे खम जाबाय आरोना आंना माने थांबाय थानाय जाबायना दार्जिलिं गेंटक बिदि थांबाय थानाय जाबायना ओरैनोबाबोथ' बेरायखायो नोगोदनो लकेलावबाबो ओमफ्राय नै एसे देग्लाय सेमोन आरो देग्लायथ' बुंनो हाला मानोना देग्लाय बोसोरा दासो सोलिगासिनो दं नालाय सेमोन एसे खम जादों आरोना बेरायनाया खिन्थु बिनि सिगाङाव जखन आं इउटुब बानायामोन बे समाव बिराद बेरायोमोन दै खिन्थु एसे माने संसारावबो हाबबायना नङासै लोगोफोर एसे न'खरनिबो प्रब्लेम थायो खामानि दामानि थायो सब समावथ' बेरायनो हायाना हाबा जाबा एसे माने आलादा जायो आरोना जखन हाबा जाया बे समाव एसे आलादा जायो हाबा जाबा एसेबाबो आलादा जायो आरोना स' आरो दालाय गथ' गथाय गैया एसे फ्रिदम देनां गथ'फोर जाबाबा मा जायो बुंनो हाया नङा होनब्ला स' लोगोफोर बेनोसै दिनैनि ब्लगा एसेबां गोलावबो नंला स' बरिं मोननांला ओमफ्राय मोनसे खोथा जायो लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आं दिनै होनो हाया जायो सानसे लेट जायो आंना गाबोनसो आङो आपल'ड खालामनो हागोन स' बिदिब्ला बे ब्लगखौ बेयावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना ओमफ्राय थाबैनो आङो मा होनो थांनायनि ब्लगखौबोथ' नोंसोर नुलांखागोन आं आपडेट होलांबाय थागोन आरोना माने आंना जिहेतु आंना डेलि ब्लग होनांगौ नालाय बेनि थाखायनो आं डेलि ब्लग माने आङो दा सिक्किमाव जे थांनो नागिरदों स' बिनि बेसेबां बाजेट थांदों मादों बेखौ गासिबो आं भिडिअ'आव खोन्थाजोबगोन दै मानोना एसेबां माने बाजेट बुरजा नांलायलाया मेनटेन खालामनो हायोबाथ' खमजोंनो जायो ओमफ्रायो पेकेजिं खालामनानै थांनो नाङा जे सिलिगुरिनिफ्राय पेकेजिं खालामनो हायो पेकेज खालामनो हायो आरोना माने नों हटेलनि ओमफ्राय थांनाय फैनायनि बेफोर गासैबो मोनसे माने पेकेज खालामनानै हरो आरोना बिसोरो बिनिफ्राय माने बेयावनो फैसा आधा फैसा ओमफ्राय हजों थांनानै आधा फैसा आरोना बिदि खालामनानै हरो बिदि खालामनानै हरबा माने लस जायो आरोना बांसिन मिनिमाम जों दार्जिलिं थांबा पेकेज खालामनानै थांदोंमोन बिदिनो पेकेजिं खालामनानै ओमफ्रायो अनेकथा लस मोनदों आरोना अबेबा जायगाखौ बेरायनो मोनाखै मानोना बिसोरो जे जायगाया बन्द' बे जायगाखौ होनानै होयो आरोना ओमफ्राय उपाय गैया नों बन्द'बाथ' थांनो मोनला बिदिनो जायो आरोना ओमफ्राय जे जों गेंटकआव थांदोंमोन नै दाख्लैबावैसो थांदोंमोन जे दाख्लैबावैथ' नंला सेमोन आरोना जिखुनु जाया बोसोरसे जाबाय बेयाव थांनायावबो जोङो फार्स्टआवहाय जोङो जाम्बा जादों आरोना पेकेजिं खालामनानै थांदोंमोन जोङो ओमफ्रायो थांनाया ओमफ्राय जखन थाङो बे समावहाय बिदिनो सासे गारि ड्राइभार ना माने बे होनबाय आरोना बिदि होनबाय ओमफ्राय अबयसे नंगौबो जखन जों दार्जिलिंआव थांखांखाबाय नालाय बिदि ओमफ्राय बिदिनो जादोंबो जोंनाबो अबेबा जायगाखौ बेरायनो मोनाखै जोङो बेखौ साननानै जोंना ओरैनो पेकेजआ लस जादों आरोना 4000 लस जादों ओमफ्राय 4000थ' थांद्रायाखै जिखुनु जाया 3200 लस जादों आरोना जोंनिया 800आथ' ओरैनो थांलाय फैलाय गारिनि थांबाय जोंना बे थांखाबाय जिखुनु जाया 3200 लस जादों दे जोंनिया ओमफ्राय जों गोसोबा थांनो हायोमोन बे बानायनायावनो पेकेज बानायनायावनो खिन्थु जों थाङासै आरोना माने जोंनि गोसो बायदि आंहा माने बिराद बरफ नायनो गोसोमोन आरोना बेनि थाखायनो आङो जे जायगायाव जोंखौ थिनहरदों बे जायगायाव बरफ गैयामोन आरोना बेनि थाखायनो थांनाय जायासै जों आलदा हटेलनिफ्राय एक्सट्रा माबा खालामनानै थांदों आरोना स' होनबाबो आं एसेबां गोदान ना आंनि इउटुब चेनेल खुलिनाया आं एसेबां मोजां जायगाखौ देखायबोनो हायासै ओमफ्राय हासबेन्डआ अनेकथा जर खालामदोंमोन आरोना ओमफ्रायो गोदान ना ओरैनोबाबो लाजिनो ओंखारो माथो खालामनो स' एबार आङो दा ओरैनोबाबो लाजिला आरोना एसेबां लाजिला आङो लाजिनाया गैलिया होनबाबो जेनेबा अबेबा जायगायावहाय एसे उसुबिदा मोनो आरोना जिहेतु अफिस थफिस ओमफ्राय गेदेर मानसि सोरबा आंनिफ्राय एसे जेनेबा मोजांसिन बिदिनो एसे उसुबिदा मोनो आरोना बेफोर जायफोरा ब्लगार बेफोर मिथिखागोन ओमफ्राय जायफोरा प्रफेसनेल ब्लगार बिसोरथ' लाजिखाया आरोना स' बेनोसै लोगोफोर भिडिअआ ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार